न्याय नांगोन जोङो जाय मानसिया जन मिसेरिखौ बुथारदों आरो बिजों बेसेबां लोब्बा दंफायो बेखिना मानसिखौ हमनानै जाहाथे गोख्रों राहा लानांगौ आरो बेखौ थैस' थांस' मान साजा होनांगौ होननानै जोंनिफ्राय हास्थायनाय दं आरो बे दायनिगिरिखौ मानो पुलिसनो हरग्रोना जों पाब्लिकफोरा बुसिन बिखौ दोनदा लालायनानै बुद्रुग्रोनांगौमोन उनावसो पुलिसनो गथायनांगौमोन नंगौ नोंथांमोना नुखाबाय थादो फेसबुक निउसनि गेजेरजों सासे बर' लाइमोन सिस्टारखौ माने ओरैबायदि खास्रि बिस्रि बुथारदोंनो माने दोनदा लालायना बुथारदोंनो माने फासि नांनाय दा गासिबो बुंदों आरोना बियो हारसिं थैनाय नङा बिखौ बुथारदोंसो होननानै बुंदों आरोना बिबो गुबुन हारिसो जोंनि बर' हारि नङा सिख्लाया जाहैबाय बर' हौवाया जाहैबाय बयफ्रेन्डआ जाहैबाय मिसिंनो आरोना ओरैबायदि दुखु मोनदों नुनानै बिमाया ओरैबायदि गाबदों गावनि फिसाजो थैनायाव जायबाबो गाबखागोन जायबाबो दुखु मोनखागोन जोंनि गोसोआवनो दुखु मोनदों जाहाथे गावनि आंगो बिमा बिफा गावनि फेमिलिया मानो दुखु मोना जानो सोरबा सासेल' फिसाला जायो सोरबा सासेल' फिसाजो जायो बियो जुदि बिमा बिफाखौ गारनानै थाङोबा बिमा बिफानि गासै साननाय फिलिंस ड्रिम्स गासिबो फिलिं जालांजोबो आरोना आरो मोनसे बाथ्राखौ बुंनि आं फार्स्टआवनो भिडिअखौ जोबजासे नायलां बेनि बागै गोबां बाथ्रा बुंगोन आं दिनै माने बे बर' हिन्जावा थैनाया सिस्टारा गावनिनो गोरोन्थि आरोना गुबुन हारिखौ फोथायनानै जे बेफोरबायदि मोजां मोनलायनाय माबानाय मानि थाखाय बुथारजाखो बे थैनायनि थाखाय रावबो गाबाखै पाब्लिकफोरा गावनि बिमा बिफायासो गाबदों नाथाय पाब्लिकफोरा कमेन्टआव भिडिअनि गेजेरजों मा हरदों मिथिबायना कंग्रेसुलेसन बिनानाव आब' थैनायनि थाखाय कंग्रेसुलेसन नोंनि थाखाय आङो दिनै लोगोफोरजों पार्टि जादों नों थैनायनि थाखाय बैफोरबायदि बाथ्रा बुंदों मानो होनबा बियो गुबुन हारिजों थैदों बेफोरबायदि बर' हारिखौ गारनानै गुबुन हारिजों थांनायखौ रावबो मोजां मोना दानि जुगावल' नङा सिगांनि जुगनिफ्रायनो थैनायखौ नुबोगासिनो दङ बर' सिख्लाफोरखौ गुबुन हारिया बुथारनाय किडनेप खालामनाय रेप खालामनाय नुबोगासिनो दङ सिगांनिफ्रायनो दा बेखौ साना हसिया जोंनि बर' सिख्लाफोरा गुबुन हारिखौ मोजां मोननाय गुबुन हारिखौ लानाय बे बाथ्राखौ दाबो गाराखै सिरि मोनदो बर' हारिफोर एसे सिरि मोनदो गावनि मेगनखौ बेखेवना लादो गासैबो खौसे जानानै जोङो बैफोरबायदि मानसिखौ गावनि गोरोन्थिखौ सुद्राय होनांगोन जोंनि बर' हारि बुथारनायफोरखौ सासेखौबो एंगारनाङा जों गासैखौबो साजा होनांगोन आरो जोंनि बर' सिख्लाफोराबो मोजां खोनासंनानै ला गुबुन हारिजों लाइन मारिनाय गुबुन हारिजों बेरायनाय गुबुन हारिजों फरायनायाव थाजाबनाय बेफोरखौ गारदो नोंसोरो मानो होनबा गावनि गोसोखौनो गावनि लाइफखौनो बरबाद खालामना लागासिनो बुंबा गाज्रि मोननो हागौ सिस्टारमोन नाथाय नोंसोरनि लाइफखौ मोजां जानो थाखाय गावनो गाव सेभ खालामना लाबानो जाबाय बिमा बिफानि बुंनायखौल' नङा गावनि गोसोआव माइन्डआव ला आरो जोंनि बुंनायखौ माइन्डआव ला नोंसोरनि न'नि जानानै फेमिलि जानानै जोङो भिडिअनि गेजेरजों सानफ्रोमबो बुंहरो बुजिबाय नोंसोरनि बिदा बिनानाव जोङो असे नङाबाबो बिदा बिनानाव बिदा फंबाय हिसाबै जोङो भिडिअनि गेजेरजों बुजायहरो बेखौनो न'नि फेमिलिया बुजायदों होननानै साननानै ला नोंसोरनि बिमा बिफाया बुजायाबाबो जोंखौनो उन्दैबाबो बिदा साननानै जोंनि बाथ्राखौ गियानाव ला बुजिबाय बेनो थौदो जोङो होमबा बे जाथाया माबायदि जानाय ओमफ्राय बोरै थैनाय गिबियावनो जों नायग्रोना लानोसै आरो चेनेलाव गासैखौबो फिन खेब बरायहरबाय गासैनिबोसिम खुलुमनाय जासिहरबाय चेनेलाव जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय दा जों क्लिपखौ नायग्रोनोसै ओमफ्राय आङो मोननैसो बाथ्रा बुंबावनोसै आरोना बुंनो गोनां गोबां बाथ्रा दङ नायलांबाय था भिडिअखौ जोबजासे थौदो क्लिपखौ नायग्रोनोसै थांनाय 21 अक्ट' खालि जन मिसेरिया गावनि पान कार्ड थाबोदों होननानै लायनो थांदोंमोन बिथाङा बेनिफ्राय 21 अक्ट'निफ्राय 22 अक्ट'सिम बिथाङा गुवाहाटियावनो दंमोन नाथाय जोङो गुवाहाटियाव सोरनियाव दं होननानै लास्टावसो बुजिबाय जे सासे बैसां सेंग्राया गावनि गोसोथोनाया बे जन मिसेरिखौ गावनि थानाय रुमाव लाखिना दोनदों लाखिना थानायाव 22 अक्ट' खालि जन मिसेरिया गावनि बिमाजों बे आइयै आं न'आव थांफिननोसै आं टिकेट लाखाबाय होननानै 12:48 फन हरदोंमोन आरो बेनिफ्राय बिथाङा फन हरखांनानै 2 घन्टासो थाखांनायनि उनाव 3 बाजियाव जे जोंनिफ्राय मोनसे आरो कल मोनबाय जे जन मिसेरिया सुइसाइड जाना दं फासिनांना दं होननानै ओमफ्राय जों सानबाय आरो जन मिसेरियाथ' दानिसो जोंनो फन हरदोंमोन बि बोरै जाथावना होननानै नाथाय उनाव गमामायै जोंनि मानसिजों जोङो कन्टेक्ट खालामलायनानै लास्टाव सोर मार होननानै बिथांनि
फट'खौ हरलायनायाव नायनायाव नुमारबाय जे नंमारगौ बुन्दुनिनो फिसाजो जन मिसिरियानो। दा बेखौ खोनानानै जोङो हाखु दाखु बै सानखालि जों थांनो हायासै 22 अक्ट' खालि। बे 22 अक्ट' खालि जोङो हराव थांनानै नुहैबाय। बे नायनायाव नुबाय जे जोङो जाय बायदि बैसां सेंग्राया लाखिना दोन्दोंमोन बिखौ बिनि स्टेटमेन्ट होनाय बिनि बुंनायजों फासि नांना थैदों होनना बुंनायजों आरो मानसिनि डेटखौ नायनानै जों नुबाय जे बियो फासि नांना थैनाय नङा। अलरेडि फासिखौ माने टावेलजों नाङोबा मानसिया थैनाया बेखौ जों रोखायै बुंनो हायो आरो। खारन गुसुं मोनसे टावेलजों माबायदि फासि नांना थैनो। दे जों नायबाय उनाव मानसिखौ नायबा डेड बडिखौ जों नायबा नुबाय जे गोदनायाव दागि दं माने आरोखि। दे जों सेथेना बुथारदों होननानै जों डाउट खालामखाबाय आरो बियो फासि नांनाय नङा। अलरेडि बियो माने बिखौ गोदना सेरनानै सेथारथारदो आरो। बेखौ लानानैनो जोङो सानमारि थानायाव मैया 1 रिंगासोआव जोङो माबा केस होना फैबाय आरो बिथांनि सायाव बै बैसां सेंग्रानि सायाव आरो। दा केसा जाहैबाय 103/1 धारायाव केसखौ होनाय जादों आरो। बेखिनियानोसै आरो। बे समाव जों पुलिस बिफाननिफ्राय बेखौनो हास्थायदो जे दिनै जन मिसिरियाथ' थैना थांबाय बिनि न्याय नांगोन जोंनो। जे जाय मानसिया जन मिसिरिखौ बुथारदों आरो बिजों बेसेबां लोब्बा दंफायो बेखिना मानसिखौ हमनानै जाहाथे गोख्रों राहा लानांगौ आरो बेखौ थैस' थांस' मान साजा होनांगौ होननानै जोंनिफ्राय हास्थायनाय दं आरो लुबैदों आरो। नुखाबाय नोंथांमोना भिडिअखौ। दा आङो मोननैसो बाथ्रा बुंगोन सानदोंमोन। मोननैसो बाथ्राखौ आं सिगाङावनो फार्स्टआवनो बुंखाबाय। ओमफ्राय आङो मोनसे भिडिअ होदोंमोन नालाय मोनसे भिडिअखौ आं सिगाङावनो होखाबाय। ओमफ्राय नोंथांमोना नायदोंबो जानांगौ। नायदोंबा जायफोरा नायदों बुजि मोनबाय। ओमफ्राय जायफोरा नायाखै नैयाव नायलांबाय थाबानो जाबाय आरो ना। जोंनि बर' हिन्जावानो जा सोरबा सिख्ला लाइमोनानो जा गुबुन हारिखौ फोथायनाया जोबोद गोरोन्थि आरोना। बर' हारिनि साननाय बायदियै गुबुन हारिनि साननाय बायदियै मिलाया। बर' हारिनि अननाया जेरै आरो गुबुन हारिनि अननाया जेरै फाराग दं आरोना। बिसोरबा मा साननानै आरो दा बिसोरनि बाथ्राल' नङा बे थैनायनि बाथ्राल' नङा। इयुनाव साननानै ला जायफोरा गुबुन हारिखौ मोजां मोनदों जायफोरा गुबुन हारिजों रादाय लानो सानदों नागारबानो जाबाय प्लिज बेखौ बुङो आरोना। मानो होनबा गावनि जिउनि थाखाय गावनि लाइफनि थाखाय गावखौनो माने मोजाङै साननानै लाबानो जाबाय। दा साननो हागौ नोंथांमोना गासिबो बिदि नङा होननानै। नंगौ गासिबो बिदि नङा। अब्लाबो नोंथांमोननि गोसो आरो गासिबो बिदि नङा होननानै साननानै सोरजोंबा हारामि सेंग्राफोरजों मोजां मोनलायना लायोबा गुबुन जाथियाव थांना लायोबा नोंसोरनि खोथासै आरोना। नोंसोर थैयो थाङो जोंबोथ' बुंनांगौ जेबो खोथा गैया। गाज्रि मोनोबा बेनो आरोना। बिमा बिफानि बाथ्राखौ एसे लानांगौ। बिमा बिफानि बाथ्रा एसे खोनासंनांगौ। आरो बिमा बिफानिल' नङा नोंबो एसे गावनो गोसोआव साननांगौ आरोना। बिमा बिफाया दिनै दोङो गाबोन गैया। बोरायनो थांगोन बुरैना थांगोन बिसोर नोंखौ जेबो बुंनो हाया। नोंखौ बुदलाबगोन सुदलाबगोन बिमा बिफाया नोंखौ गियो। बेनिखायनो बिमा बिफानि बारगा हाबाखौबो मावनाङा आरो गावनि बारगा हाबाखौबो मावनाङा आरोना। बेफोरबायदि आरोना। बिमा बिफाया दिनै दोङो गाबोन गैया थैना थांगोन नोंखौ हाजारसे बुजायनानै थैना थांगोन बिमा बिफाया। नोंबोथ' लाइफनि थाखाय जाया बेफोरबायदि आरोना। दा बिमा बिफाया बुरैदो बोरायदो होननानै नोङो बारबा खामानि मावनांगौ। बुरिबायलै बिसोरो जेबो जोंखौ बुदलाबनो हाला माबानो हाला बादा होनो हाला बेफोरबायदि साननानै जे नोङो गुबुन हारिजों मोजां मोनलायनांगौ बेफोरबायदि नङा। बिमा बिफाया थासान्दि नोंखौ हाजारसे बुजायलांगोन हाजारसे गियान होगोन। दा बेयाव नोङो गावनि गोसोआव बे बिमा बिफानि बाथ्रा बुंनायखौ बिखायाव थफ्ला बोनना लाबानो जाबाय। अब्लासो नोङो गावनि लाइफआव साक्सेस जानो हागोन। बैफोरबायदि आरोना। बिमा बिफाखौ आलाय सिलाय खालामनाय मानसियाबो सानसे समायाव आलाय सिलाय खालामजाफिनो गावनि गथ' गथायजों। बेखौ साननानै ला। दा जोंथ' हाबा जायाखै जोंबो लाइफनि बागै जोंबोथ' बुंनो हाया। दिनै दोङो गाबोन गैया मा जायो गाबोन मानसिनि जिउ ना बैफोरबायदि आरोना। बेनिखायनो सिस्टारमोन मोजाङै खुगा मोजांजों बुंदो मोजाङै खोनासंना ला बेफोर बाथ्राखौ। बिमा बिफानि बुंनाय रावखौ बिमा बिफानि गियान होनाय बाथ्राखौ बिखायाव थफ्ला बोनना ला आरोना। आंखौ आइ आफाया उमुगाव ओरै बुंहरदोंमोन दिनै आइ आफाया गारना थांबाय बिमा बिफानि बाथ्राखौ आं लानायमोनबा मा जागौमोन बैफोरबायदि सानगोन जेब्ला नोंहा खैफोदाव गोलैगोन बैफोरबायदि सानगोन आरोना। बेनिखायनो एसे मानिनानै सलाय गावनि गोसोखौ हमथानो नाजा आरोना सिस्टारमोन। गाज्रि मोननो नाङा दे बुंनायाव गाज्रि मोननो नाङा। नोंथांमोना नोंसोरनि लाइफ नोंसोर सलाय मोजाङै सलायलांबानो जाबाय। बेयो नोंसोरनि लाइफ जोंनि खोथा गैया जेबो। सोरखौबा रायनांगौ बुनांगौ जों रावखौबो बुंनो थाङा ना।
लाइफनि थाखायसो जों मोजां बुंनाय जादों दे आङो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय आरो नोंथांमोना जा कमेन्ट खालामनो गोसो बे थैनायनि बागै कमेन्ट खालामहर आंथ' जेबो बुंला माने फेसबुकआव आं नुखाबाय थादों गोबां मानसिनो राहरखादों थैदों मोजांसो जादों गुबुन हारिखौ मोजां मोनदों गुबुन हारिखौ लादों बेफोरबायदिया बुंबाय थादों दायो बेनोसै मा बुंबावनो आरोना बुंनाबोथ' मानसिया थांखांफिनला बुनानैबो रायनाबोथ' मानसिखौ थांखांहोफिननो हाला इसोरा लांबाय खाफालाव लिरनाय दोङो बेनोसै आरोना दे दिनैनि भिडिअखौ फोजोबनाय जाबाय भिडिअखौ हाजारसे शेयार खालामनो हाया मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव गोजोन्थों